आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे पेइन्टिंनि भिडिअ लाना फैलायबाय। भिडिअआनो नै जाहैबाय नैबायदि जोंनि उन्दैफोरनि स्कुलनि बेयाव आङो बानायबाय। दावराय मासे एरखांबाय। जोंनि राष्ट्रीय पक्षी भाषा मिडियाम नालाय जोंनि हादोरारि दावराय नैबेखौ आङो नैबेयाव बानायबाय। ओरै बाणीफोर लिरना होबाय। गिदिर गिदिर गियानि मानसिफोरनि बाणीखौबो लिरबाय। ओरैबो लिरबाय बाणী। नैबेयाव सारा थिननायलाय मटु पातलुखौबो बानायनाय जाबाय। जाय सावगारिजों गोजौ गाहाय आरो रान्थें लोदो बेबायदिखौ फोरमायनाय जाहैबाय। सापर खकट उख आरो खिन बिदिखौनो बुजायनो थाखाय मटु पातलुखौ बानायनो थिननायलाय बानायना होबाय। माबायदि जादों जुदि मोजां जादोंब्ला लाइक होदो। आरो एसामिस मिडियाम नालाय कखखौ नैबेयाव लिरना होनाय जाबाय। ओरैबो दङ बाणী। ओरै अ लिरनाय जाबाय। एबिसिडिखौ नैबेयाव लास्टाव होनाय जाबाय। हारसिङैनो मावनाय जादों खामानिखौ। सानबायानो लाबाय। नैबेयाव से नैखौ बा एक दुइखौ बिबारनि गेजेराव होनाय जाबाय। जायखिजाया गथ'फोरा मेगनाव गोग्लैयो बेनिखायनो बिबारनि गेजेराव एक दुइखौ होनाय जादों। नैबेयाव असमिया मासनि नामफोरखौ होनाय जादों। बहाग जेठ आसार सावन भाद আহিन कार्तिक आघन पुह माग फागुन सत। जायखिजाया गथ'फोरा डेस्क बेन्चआव नैबेयाव जिरायनानै मोखांजों मोखां रायखांनो हायो बेखौ होनाय जाबाय। असमियानि बारनि नाम देवबार समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार आरो शुक्रबार शनिबार बेखौबो होनाय जादों। आरो ओरैजाय जा सुभाष चन्द्र बसुनि बाणीखौ होनाय जादों। शिक्षक হৈছে এডাল মমবাতিৰ দৰে যি নিজে গলি আনক পোহৰ দিয়ে। मोजां बाथ्रा नैबेखौ होनाय जादों। जोबोर मोजां बाणী बेफोरो। नैबेयाव रामधेनुखौ होनाय जाबाय। रामधेनुआ माने सातथा गाबखौ नैबेयाव लिरखानाबो होनाय जादों। बे कालारजोंनो रामधेनुआ जायो। आरो बाणী दङ। बेयाव थिननायलाय एसामिसनि बिहुनि जन्त्र जिथु बाद्य जन्त्र नैबेयाव होनाय जाबाय। माबायदि नुदों मोजां जादोंबा लाइक खालामदो। नैबेयाव जोंनि बिख्यात जन्तु बा जुनाद थसेल' गं थानाय गान्दा नैबेयाव आङो एरखांनाय जाबाय। रायजिक जन्तु गर नैबेयाव होनाय जादों। माबायदि नुदों गान्दाखौ अन्नानै कमेन्ट खालाम। जुदि मोजां जादोंब्ला लाइक खालामनो थाखाय खावलायबाय। मटु पातलु बेखिनियानो नैबे स्कुलाव बानायनाय पेइन्टिंआ आर्टआ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? जुदि मोजां नुदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो। जाय सावगारिजों आङो उन्दै फंबाय बिनानावमोनखौ एसेब्लाबो गियान मोनगोन बा सोलोंनो हागोन होननानै नैबे भिडिअखौ आं खालामनाय जादों। बेनिखायनो शेयारबो खालामनो थिनबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे बेबायदि पेइन्टिंनि भिडिअखौ आं सम सम होबाय थायो। बेनिखायनो थाब मोननो थाखाय साबस्क्राइब खालामना लायोब्ला मोजां जायो होननानै आं नोंथांखौ खावलायबाय।
भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो फंबाय बिनानावमोन जुदि नायनानै एसेब्लाबो सोलोंनो हाबायबा एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो शेयार खालाम जाहाथे बाखि फंबाय बिनानावमोनाबो नुनानै एसेब्लाबो सोलोंनो हायो आरो जोंथ' गोबां मबाइल नायो गेमनि मबाइल नायो बिदिनो आर्टनि भिडिअफोरखौबो नायनांगौ नायनानै एसेब्लाबो सोलोंनो हायो चेनेलाव जुदि गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै थाखाय खावलायबाय बेबायदि भिडिअखौ आङो सम सम होबाय थायो समनिबो आंखाल भिडिअबो ओरैबायदि होनाय जाया माब्लाबा गोबावजोंसो होनाय जायो समा जोबोद आंखाल बेखायनो आं बांसिन पेइन्टिंनि भिडिअखौनो लाबोनाय जायो जाय खामानिखौ आं मावा नालाय बेखायनो बेबायदि भिडिअखौ मोननो थाखाय सोरबा नायनानै मोजां मोनोब्ला सोलोंनो जुदि गोसो दंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायबाय फंबाय बिनानावमोनखौ दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय एसेनोसै गोजोन्थों।